आं मोजांसो मोनबावबाय दै जिं ना औ गोसो जाबानो दै जिङाव लुनाय न'आ मोजांसै फैलाव हायेन दुब्लिबारि बेरायनानै सेस जासिगोन आंना जिबना golden color nih jahat puri nih color meme colornya ji mojang 스킬은 나요? 잠깐만요. फट' लानो थिननो थाबोबायसो गोजानद्रायावसो थाबबाय ओइ आरो ओइ होनहरखादों फाग्लासो जा मोजां फानगोन देलां बेखौ हो या गांसेल'सै फानगोन ना मालायनिसो आदि दादों नालाय आं आदिसो औ ओमफ्राय न'आव गांसे गाननो दोननोसै बिदिबारो बैसिनिखौ सोंहैनायनो आं मोजां नुदों बैसिनावबो सालायलांजागोनदां सिंजों गोलैबा आंगुलांसै सेस भिउ मोननायफ्राबो होबाय आयै सारा बोसोर संसार जानांगौआ थैगोनलै सयथिबो माय गड थांला बिदिनो फैफिननो हायो आयै आंथिखौ लाखिनो हागोन सारा फै थांनानै सनानिसो गाज्रि जायाखैना बरिया डेन्जार बारखोलायनानै वाल बारलायनानै फैबाय जोङो बेखौ नायनो बे जायगाखौ नायनो
बारलांफिनसै वालखौ वालखौ बारफिनसै डेन्जार ना जोङो वाल बारनानै खामानि मावनो हालायलायनाय हायदे आं बारखांबाय एबार एन्थन बारबाय सेगालि मोरैगा बारजों देला रेडि 1 2 3 सेस अबेथिंमोन एरजायमोन नामा मिशन साक्सेस खामानिखौ मावखांबाय दायो थांसै आरोना एसे गोबाव बायदि मोनलायलांबाय आं गावखौनो गाव आयदै नङा बे खामानिखौ बोरैबासो मावदोंलै अबेथिंबासो मावदोंमोन ना लामा मोजां मोननायनि लोगो लोगो होख्लायलांबाय आदाया जोंखौ गारनानै